एबा आंनिनो जाथों गासिबो मन्थ्रआ आंनावनो नांथों गासिबो गावथुनखौ आंनो मोनथों गासिबो गावथुनखौ आंनो मोनजोबथों आंनि गावथुनखौ नों दे मोनथों नोंनि गावथुनखौ आं मोनथों आयु बाला बाथ मिस्टार गथ'आनो मेथाइसो खनदोंब्रा आङो एफा बरिं जायोलै रावबो रायलायाबो खिफियाबो गुजुआबो आला सोर खिफिखोलाय गन्थङा खुगायाव हाबफैलायनाय गैलालाय होद मासे गेसाव खिफिना होखोब्रा जानो आरो सोर एफा गेसाव खिफिखो अब्लालाय सोरथो खिफिखोब्रा ओइ हिनजाव गोदान नोंसो खिफियाखैथ' ओहो आं खिफियाखै अब्लालाय सिगांनिफोरानो खिफिखादों बियो बै आफायासो खिफियाखैथ' सिरि सिरि दंबाय थादों खिफिबा खिफिनानै आइ आफा खिफिबा खिफिनानै मा सिरिलाय ओइ बुरबकफोर आं खिफियाखै मिथिबाय खिफिनांगौबा उरायहोजोबगोन आं नोंसोरखौ अब्लालाय सोरथो खिफिखोब्रा र' होमबा सिखावखौ हमनि आं आदा फादा रैसोम फादा सोर खिफिदों हाराम जादा आफायानो खिफिमारदोंलै थोद साला सोर खोन्थानाय नोंनोलाय बेफोरबायदि हिसाब खालामबानो सिखावखौ नागिरना मोनो होननानै बेफोरनो निन्जा टेकनिक ब्रा आफा गावसोरनो खिफिदों बे सोरबा सासेया नोंसोर सानैनि बिथोरावनो सोरबा सासे जागोन जेनेबा सोर जागोन दे नोंसोर सानैयानो जागोन दाउसे देलाय आरो एमाव राजा नोंसोर सानैनि बिथोराव सोरबा सासेयानो जाथारगोन मानो होनोब्ला खिफिग्रा मानसियासो बांसिन दावराव जायो सोर खिफिदों होननानै गावखौ हमजानो गिनानै नंगौबोलै बे खोथाया खायसे खायसे मानसिफ्रा खिफिबा खिफिनानै गावसोरसो दावराव जायो सोर खिफिदों होननानै नारजि बुदां आं नोंनो फेसबुकआव फ्रेन्ड रिकुवेस्ट हरदोंमोनथ' नों मानो दाबो एक्सेप्ट खालामाखै दे गैया आं फेसबुक इउज खालामा आयु बाला नारजि बुदां हामगौ आरो बिदि थगायनो नों सैथोनि राजायानो आयु होमबा नैबे फट'आ नों नङाबा सोरनि दे नैबे नारजि बुदां प्रफाइला नायलाय थोद बे आंनि फटकबाबो आं नङा आंनि फेक एकाउन्टसो बे सोरबा खुलिदों बियो आंनि फट'खौ लाना फेक एकाउन्ट आयु बाला बोरै थगायखायो नोंनि फेक एकाउन्टआवलाय माथो गासिबो नोंनिनो फट' गोजा दंजोबो नोंनि हाफांनि हाबानि फट' अमा राजानिबो फट' गासिनिबो दुमफावमोननिबो दङ आरो सोमस्रिमोननाबो दङ माथो नोंनि फ्रेन्ड लिस्टआव थगायलायथारो आरो आंखौ थोद सिरि थादो मानो सिरि थानांगौ जाखोसै आतमंगलाव थांदों नालाय दावराव जानानै थागोन आरो ना अमा राजा आं जेबो मिथिया ओइ नारजि बुदां आंहा रावबो लोगो गैयाहाय मा आंनि लोगो जादो ना फेसबुकआव नालाय आंनो रावखौबो लोगो मालाय नोंहा रावबो लोगो गैया नामा दाबो जोंनि वाट्सएप ग्रुपआव नोंखौ लाफागोन दे आयु वाट्सएप ग्रुप दंलायथारो नोंसोरनाबो ओइ एमाव राजा मा खोनादों आं दानिफ्रायनो वाट्सएप ग्रुप खुलिलायथारदों नोङो हा सोरनि मबाइलजों आंनिजों आरो माथो जानो खायाफा लोगोफोरसो दा लोगो थाबासो संसार संसार थाबासो बुहुम बुहुम थाबासो संसार संसार थाबासो लोगो आच्छा बेफोरखौ बाथो एसेबां बुरजा गिफ्ट लाबाय मा लाखोसै माखासे गिफ्टफोरा हाबायाव मोननाय आरो माखासेखौ आं बायदों न'आव हैनो थाखाय आयौ हाबायाव मोननाय गिफ्टफोरखौ न'आवसो हैजोबनायसै आरो ओहो गासैखौबो लायाखै आं आच्छा अमा राजाखौ गोरजा लाहैनो थाखाय इसे दोरोद होगासिनो नामा नों बुस्थुफोरखौ बिदि नङाहाय मा आंथ' हाबायाव मोननाय गिफ्टफोरखौ नुयोब्ला आरोना मानसिफोरनिखौ जि लानो लुगैयो आङो मोनसेसो हरबा हामगौ सानो नाथाय बिनाबो लानो मोनानो माथो हरबासो लानांगौनो बेनिखायनो बिया आङो हरगौबा जायो आरो जानायालाय न'आलाय बेसे गोबाव दंबावोलाय आरो गामियावलाय सिख्लाफोर दङ ना गैयाब्रा ओइ एमाव राजा बांद्राय दुस्थ' जाबाय दै नों ओइ नङा माथो बुंनो थाङोब्ला गावहासो दुस्थ' अमा राजाया हिनजाव सानै हाबा खालामनाय हनै बैनो नङा मोनबाय मोनबायबो आरो आंलाय मोनथ'नाङासो सानदोंमोन न'आ मासे गिदिरथारलै आयौ बालाहा गिदिरथ' आरो मालाय एमाव बेटा न' मोखावनोसो फैदों नामा नों ओइ आफा नोंबो बिदि गंसे न' लुदोब्रा बोरैथो मालायजों उन्दुफाबाय थानोब्रा आंलाय लासिं सिं फैदो न' सिङाव गासिबो थौ बयबो न' सिङाव हाबफैलायदो फै हाबफैदो जिरायफैदो आलासि फिसा सफैबाय दे जिरायदो आलासिफोराबो खुलुमबाय आमाय
दे अरायबो आलो गोजोनै थानो मोनथों मिनि खुसि रायजो जालांबाय थानो हाथों। दे इसोरा जेब्लाबो बोर सारस्रिथों। खुलुमबाय। खुलुमबाय। अमा राजा खुलुमदो। खुलुमबाय आबौ आरो खुलुमबाय आबै। दे फिसा जिउ गोलाव जाथों। थाब थाब देरनानै मोजां मोजां साख्रि मावनानै आलो गोजोन रायजो मोनजाथों। अमा राजा माथो सानखो खुलुमदो। आं खुलुमा होनबायना। आफा मानसि न' फैनाय मानिदि अखा खालामोब्रा खुलुमलै खुलुम जेबो नङा। खुलुमनाया जेबो लस थाङाब्रा आफा खुलुमब्रा। मालाय दाउसो देलायनोबा खुलुमबाय हनै। अमा राजा खुलुमहैदो। आं खुलुमा आं लाजियो। आयहा लाजिलायो खुलुमनायखौनो। दे जिरायदो आलासिफोरा बयबो। दे जिरायथ' आं न' सिङाव एसे जगार खालामहैनि। दे फिसाफोर जिरायथ'। लामाफोराव जेबो उसुबिदा मोनबोआसैना फैनायाव? माथो उसुबिदा मोननांगौ जाखोब्रा उसुबिदायानो खाथियावनो दंफाखायोबा। बुजियासै मा होनखो? खरायसो गाज्रि जानानै दङलै मानसिया लोमजादोंना लोमजाबाथाय एसे माबा माबि बखिग्रा सभाब दं बेनाव। गिलु बालुथार माथो बेमारा। दे बेफोरखौ बाद होथ'दो। नोंसोर गामियाव सेंग्रा सिख्लाफोर गैया नामा? दङ नाथाय गासिबो रङियावसो थांजोब्बाय इउटुबार मिटाप ना मा होनो गासैबो बर' इउटुबारफोरा थांनांगौनो बेयाव थांदों। आयौ बिदिबा आङो सेंग्राफोरजों एदाव जानो मोननाय नंला आरो। थद मा होनलाबायो। आतमंगलायावलाय सेंग्राफोरा सिख्ला फैफानायखौ आरो सिख्लाफोरा सेंग्रा फैफानायखौ एदावखायोना। बिदिबालाय बोरै आतमंगला जानांगौ जाखो जुदि सेंग्रा सिख्लाफोरानो इउटुबार मिटापाव थांदोंबा। मा बुस्थुलै बे आं माथो खोनायाखैलै। गासैबो बर'नि इउटुबारफोरनि मिटिंनो बे मिटिंआव थांजोबनो गासिबो। अमा राजा नोंनाबोथ' 12 जन साबस्क्राइबार दङमोन ना नोंलाय मानोथो थाङासै दे इउटुबारफोरनि मिटिंआव? मा 12 जनल' साबस्क्राइबारखौ लानानै थांगोन नामा लासिंसिं? आयु मिथिथारा होनबा नोङो फिसा फिसा चेनेल जा गिदिर गिदिर चेनेल जा गासिखौबो लिंहरदों मिथिबाय। आच्छा बिदि होनना मिथिनायमोनब्ला आङो आतमंगलाखौनो केन्सेल खालामगौमोन ना। दासो अखा थांखांबा खफ्रियाव। आच्छा बे दुमफावालाय थांदोंना थाङाखैनो? दुमफावखौलाय सोर सिनायबायोसै इउटुबार होननानै थाङाखै बियो। दे बिदिब्लालाय नोंसोर जिरायथ'दो आं एसे बायहेरायाव थांना फैनि। जागोन दे। दाद बे सुनि दिना माला जोबगोनब्रा रोंगालां। दाल'सो नोङो बिदि गोदाव सोराव जादों दा सिख्लाफोरखौ नुबानो नोंना हाथाया जोख्लोबनाय नङा। आफा आखलखौ एसे सामायना दोनब्रा आतमंगलासो फैदों दै नोङो सिख्लाफोर नुबानो गोदाव सोराव दाजालाबाय। जुदि नार्जि बुदांखौ सोरबा फसायोब्ला ना मालाय गामिनि सिख्लाबाबो बुलायनासो थांगोन आं पालनि। दाउस्रि देलाय। बुं नार्जि बुदां। बांद्राय खुसि दाजा दाउस्रि देलाय। आतमंगलायाव फैदों नालाय मोजाङै फैदों मोजाङै थां बेयाव गेजेराव जानला माला दा खालामदों मिथिबाय स्पेसियेलि आंखौ लाना। आंथ' जोबोद खुसिलै बिफानि आतमंगला नुलायनाय सोर बुंबा फोथायगोनलै। सोर नुदोंब्रा बिफानि हाबा बिफानि आतमंगल जानाय। सानबा मिनिनोबो ओंखारलाङो मोजांबो खोनालाङो। गावखौनो लाखिसो साननांगौ जाखो ना आनलाखिसो साननांगौ जाखोथाय मिथिला बिफानि आतमंगला नुलायनाय बुहुमनि मादाव आंल' एकमात्र प्राणी खोमालै बिफानि आतमंगलायाव फैफानो मोननाय। सोर बुंबा फोथायगोनलै आंखौ। सानबा मिनिनो ओंखारलाङो थानो हालाल' मिनिनो ओंखारो। एमाव बेटा नोंनि बिहामजोनि आतमंगलायाव आंसो थांगोन बेनिखायनो बांद्राय दा खुसि जा मिथिबाय। मा होननाय जादोंमोन? बांद्राय बिफानि हालोदखौ नुनानै दा मिनिबाय था मिथिबाय। आरे आफा आं नोंनि आंगोनि फिसालासोब्रा नोंनि दुखुआव दुखु सुखुआव बाहागो लाफागोनब्रा बेनिखायनो आतमंगलायाव फैदोंब्रा आङो मानो बुजियाला नोंलाय आफा। दे जाबाय दे बिफा फिसाला सानैबो समान समानथारलै नोंसोरो जेनलायथारा माथो। दे बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब लोगोसे शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे। बाय बाय लोगोफोर।